Hello friends, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel on Thaman ko boy khwo naijabay. To dini hai mane nangkamone moनसे फिसा खोथा खोन्थानो नागिरदों आरो ना. दिनै जेबो ब्लग गैया आरो माने मोनसे फिसा माने बाथ्रा खोन्थानो गोनां दङ आरो. तो भिडिअखौ नायलांबाय थायोबानो जाबाय. तो माने बाथ्राया बेनो ओमफ्राय आङो YouTube चेनेलनि नामखौ सोलायनो नागिरदों आरो ना. आंनि YouTube चेनेलनि नामखौ चेन्ज खालामनोसै. माने आंनि YouTube चेनेलनि नामा माने बड' भ्लग नालाय. तो माने बड' भ्लग सार्च खालामबाथाय माने फैया आरो ना. आंनि चेनेला फैया सार्च खालामबाय. तो बिनि थाखायनो प्रब्लेम जानायनि थाखायनो आं चेनेलखौ सोलायनोसै आरो ना. तो माने आंहाथ' माने एसेबां बेबायदि बुंथारनांगौ जेबो नङामोन. थेवबो जिखिनि आंनियाव साबस्क्राइबार दङ तो नोंथांमोननि थाखायनो आङो बुंनानै होबाय आरो ना. तो मालाबा जेनेबा कनफिउस जानो हागौ जेनेबा बड' भ्लगा आनसाबस्क्राइब खालामबा मा खालामबाय तो बिदि साननो हागौ. तो माने आङो दायो चेनेलनि नामखौ चेन्ज खालामनोसै आरो ना. ओमफ्राय माने सार्च खालामबाबो मोनाबाथाय एसे प्रब्लेम जायो आरो ना. माने गुबुननो सोरबाफोर सोङोब्लाथाय माने नोंनि चेनेला मा होननानै बड' भ्लग होननानै बुङोब्लाथाय सार्च खालामबाबो मोनाब्लाथाय माने एसे आंहा लस जानाय बायदि जायो आरो ना. ओमफ्राय सासे सानै साबस्क्राइबार बिदि सोंनानै जुदि सासे सानै साबस्क्राइबार मोननायानो जोंनि थाखाय बहुत. तो बेनिखायनो आं सार्च खालामबा मोननाय माने चेनेलनि नामखौ होनानै लासिगोन आरो ना. तो लोगोफोर ओमफ्राय दायो चेनेलनि नामखौहाय आंनि मुंखौनो लासिगोन आरो ना. ओमफ्राय ब्रिसुक मोसाहारी आंनि मुङाथ' आंनि मुंखौनो लासिगोन चेनेलनि नामखौहाय. ओमफ्राय दायो सार्च खालामबाबो इउटुबाव मोनसिगोन आरो ना. ओमफ्राय आङो चेक खालामखाबाय माने मोनो ना मोना होननानै. तो दोङो आंनि बायदि किसुमान नाम दोङो खिन्थु सेम नङा आरो ना. ब्रिसिक दोङो ब्रिसिक आंनिया आरो ब्रिसुक. तो आंनिखौ सार्च खालामबाथाय मोनखासिगोन आरो ना दायो. ओमफ्राय आं गुबुननो बुङोब्लाबो सार्च खालामबानो मोनसिगोन आरो ना. तो आंनि थाखाय बेनो बेस्ट जासिगोन आरो इउटुब चेनेलनि नामा. तो बेखिनिखौनो बुंनो थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जादोंमोन. तो माने नेक्स्टआव ब्लग फैगासिनो. तो नेनानै थाबानो जाबाय. जुदि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय. तो साबस्क्राइबाराथ' आंनि एसेबां ग्र' जायाखै थेवब्लाबो माने साफा सानै फैनायानो आंनि थाखाय बहुत आरो ना. तो नोंथांमोना सासे सानै साबस्क्राइब खालामबासो माने बारायलांबाय थागोन. तो बेनिखायनो प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना चेनेलखौ. तो बाय बाय.